several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake, if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone. दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव सासे लाइमोन रिंगुदामसा मेथाइ खनगिरि बिथांखौ हांख्रायनानै लाबोदोङो बिथांनि जिनियासखौ मोनबाय थानो हादोङो थांनाय बोसोरनि लकडाउन बुब्लियाव बिथाङा दोंसे मेथाइ खनदोंमोन खांख्राइ खननायाव खुसिया मोनदों बे मेथाइजों बिथाङा गावनि रोंगौथिखौ सिगांग्रो दिन्थिफुंनो हादों बिनि उनाव दासान्दि बिथाङा गोबां साननि थाखाय अनजानाय रिंगुदामसा रुपज्योति हाज'वारि जों बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव हांख्रायनानै लाबोदों आरो बिथांजों मोगा-मोगि लानो सिगांदों जे बिथाङा इयुन जिउआव मा जानो लुबैदों आरो बिथाङा मेथाइ मुलुगाव मानो गावखौ फोनांफानो नाजादों खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों रुपज्योति हाज'वारिनो नोंथांनो खुलुमनाय होदों सिबिनाय होदों आरो अननाय होदों गिबियावनो बड'लेण्ड इंखंनि गासै नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय आंनि मुङा रुपज्योति हाज'वारि आङो बिजनि टाउननिनो आंनि बिफानि मुङा रुपनाथ हाज'वारि बिमानि मुङा अनिमा कसारि आरो आं दा 11 क्लासाव फरायगासिनो DPS धालिगाव आरो दिनै आंखौ बड'लेण्ड इंखंआव लिंहरनायनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोन्दों नोंथाङा थांनाय लकडाउन बुब्लिनिफ्रायसो गावखौ मेथाइ मुलुगाव माने फसंफैदों बेखौ जों नुनो मोन्दों आगु समाव माबायदि प्रिपारेसन दंमोन जेनेबा उन्दै समनिफ्राय माबायदि प्रिपारेसन खालामनानै बे मेथाइ मुलुगाव हाबनो लाया आङो सोलोंनायाथ' उन्दैनिफ्रायनो दंमोन आरो बिदि प्रफेसनेलि ओंखाराखैमोन आरो ओमफ्राय क्लास 10 बारनानै लकडाउनाव आङो मोनसे दोंसे सल' दिहुनदोंमोन खांख्राइ खन'नायाव होननाय नोंथांमोना नायबाय जानो हागौ बे मेथाइनि हेफाजाबजों आं जोबोर अननाय मोन्दों बयनिफ्रायबो आच्छा गिबियावनो दोंसे मेथाइ जों खोनासंनि खांख्राइ खन'नायखौ खोनासंग्रोनि बेनि उनाव नोंथांनि सिनायथिखौ लाबावगोन मेथाइ खनदो खांख्राइ खन'नायाव जाय मेथाइजोंनोखि नोंथाङा गिबिसिनै मेथाइ मुलुगाव हाबनानै गावखौ सिनायथि लानो हादों लामा थाबाय थाबाय आंनि आथिं साजोब्बाय मपेदाबो हनै आंनि थावानो जोब्बाय दिंखिया खानाया नोंनि रानख्रेबलांजोब्बाय सेल्फि लायै लायै गासैखौबो बावजोब्बाय दसे बेरायबानो आंहा रागाजों जायो गावहा बाथाय मोनाजासे बेरायबाय थायो जुमाय एसे लोंबानो हो आंहा दाय जायो गावहा बाथाय सिरि सिरि बियार लोंलायो एम्बु बंग्लायाबो हनै बारसोमबाय थादों खांख्राइ खन'नायाव जिबौ मोनबोदों एम्बु बंग्लायाबो हनै बारसोमबाय थादों मावनो रोङै हिन्जावखौ आं हाबा लाफ्रांबाय नायनो मोजां महर नोंनि गोसो थोफ्रांबाय गोसो थोना नोंखौनो आं खावना लायफ्रांबाय
नोंखौ मोजां मोनफ्लांनानै दासो बुजिबाय बेखिनियावनो फोजोबथ'नोसै बेखिनिल' नामा मेथाइआ ना लावसिनबावमोन याव बिनि उनाव मोनसे आरो आंनि दोंसे अरिजिनेल दंबावो बोदोर गोसो ना बे खांख्राइ खन'नाय मेथाइ बेखिनिल' बेखिनिल'आनो अ गुसुंखा न गुसुंखा बेनिफ्राय गुबुन मेथाइ दङ बेखौ दा उनाव खनदो जों गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ लाग्रोनि नोंथांनि जोनोम आरो उन्दै समनि बाथ्रा आरो इयुन जिउआव मा जानो लुबैदों बेनि सोमोन्दै नोंनि रावजोंनो बुंना लादो आङो बिजनि टाउनावनो जोनोम मोननाय आरो बेयावनो देरबोदों उन्दैनिफ्रायनो आङो मिउजिकखौनो लाइफआव आवगायनानै लांनो सानदों आरो लोगोसे फरायनायखौबो लाफानो सानदों लोगोआव आरो आंनि इयुननि टारगेटआ जाहैबाय आंनाथ' टारगेटआ दं ओरैनो बिजनेस मावनायनि आरो लोगोसे सल' खननायजों लोगोसे बिजनेसजों नोंनि बिमा बिफानि मुं आंनि बिफानि मुङा रुपनाथ हाज'वारि आरो बिमानि मुङा अनिमा कसारि दा मा थाखोआव फरायो आङो दा 11 थाखोआव फरायगासिनो DPS धालिगाव DPS धालिगाव माने दिल्ली पाब्लिक स्कुल बेवहाय बे मेथाइ जे दा खननो नोंथाङा लाबाय थादों मेथाइ मुलुगाव हाबदों बेखौ बे नोंथांनि फरायनायनि केरिकुलामावनो मोनबोदोंमोन नामा केरिकुलामाव मोनफादोंमोन आङोथ' बिदि मोनफायाखै आङो बेखौ एक्सट्रायै लानाय जादों उन्दैनिफ्रायनो गोसो दंखायोमोन बेनि थाखायनो आं सिंगिंखौ लानाय जादों आरो ओमफ्राय मिउजिक स्कुलाव हाबदोंमोन आं उन्दैनिफ्राय मिउजिक सोलोंबोदों आरो दाबो लागासिनो दा आं अनलाइन क्लास खालामबाय थायो अनलाइनाव माने सोलोंगासिनो क्लास खालामगासिनो दङ अनलाइनजों स्टाडि खालामगासिनो दङ दा मा थाखो मोनखो सिगनियाव ना औ आङो बिसारत कमप्लिट खालामनाय दा आङो माने ट्रेनिं लागासिनो बिसारत कमप्लिट खालामबाय बबे इउनिभारसिटिनिफ्राय आङो बेखौ रामकृष्ण एकाडेमिनिफ्राय खालामदों रामकृष्ण एकाडेमि दा बे बबेहाय बियो बिजनियावनो दं ओमफ्राय बिनि माबाया कलकातानि आरो माबाया एफिलिएटेड इउनिभारसिटिया कलकाता इउनिभारसिटि बिनि आन्दाराव रामकृष्ण एकाडेमिया माने बि मिउजिक प्रभाइड खालामदों बिसारत खालामदों मोजां खोथा आरो नोंनि अस्ताद होनोब्ला होमबा सोरखौ बुंनो नागिरो आंना टिचारा जाहैबाय प्रनय कुमार मालिक बेंगलि टिचार आं बिनिफ्रायनो बेजोंनो उन्दैनिफ्रायनो सोलोंबोदों आरो बिनि अननायावनो आवगायबोनो हादों दा दोंसे मेथाइ खनबावदो जाय मेथाइयानोखि इउटुबाव अनलाइनाव दाम जागासिनो दङ दा बे नेक्स्ट मेथाइया आंनिनो अरिजिनेल बोदोर गोसो होननाय थाइनै मेगननि नों इसारा तिरहर गोरबोसिम सुखु आंनि गोसोनि नों बुङो हरो नोंनिसिम बेराम नांनाय आंनि जिउ फोथांफैयो नों गावनो गाव गिखांना आंनि बोदोर गोसो नोंनिसिम फिन लिरबाय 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 नोंनि जानो हमबाय गोरबोजों गोरबो लोगोआ खोथाजों खोथा सावरायना बावगारलाङो जोंनि सम जोंनि सान जोंनि हर गोरोबलायदों थाइनै मेगननि नों इसारा तिरहर गोरबोसिम सुखु आंनि गोसोनि नों बुङो हरो नोंनिसिम बेराम नांनाय आंनि जिउ फोथांफैयो नों गावनो गाव गिखांना आंनि बोदोर गोसो
आंनि बोदोर गोसो नोंनिसिम फिनलिबाय बेखिनियानो रक संखौ बुंनांगोन रक मेथाइ रमान्टिक सं आदसा जों दान्दिसे ब्रेक लानो सिगांदों ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांनि सेराव आरो दोंनैसो मेथाइ खोनासंबावगोन दा जों दान्दिसे ब्रेक लादों In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close ब्रेकनि उनाव फैफिनदों रुपज्योति हाज'वारिनि मेथाइनि सेर दासान्दि दोंबेसे मेथाइ रोजाबखो आंना इउटुबाव मोननै मेथाइ रिलिज जानाय दङ मोनसे जाबाय खांख्राइ खन'नाय आरो दोंसेया जाबाय बोदोर गोसो दोंनै खांख्राइ खन'नाया जा लिरनाय निजानो लिरनाय आरो निजा टिउन होनाय आरो बोदोर गोसोआ बियो बे मालायनि लिरिक्स आदा सं होननाय सं बसुमतारी आरो टिउनखौ आंनो होदों बिनि टिउनखौ बेनिफ्राय दा आरो गुबुन मेथाइ मा दङ दा मेथाइ लानो नागिरनाया बैसागो मेथाइ दोंसे लानो नागिरदों दा खननो हागोन दा खन बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दैहु लानायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दैहु लानायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों फागुननि सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबाय सनाया नारें खमला बायदि मोनफ्रुलांबाय फागुननि सान्दुङाव गंगार खावलायालाय जाहाबलांबाय सनाया नारें खमला बायदि मोनफ्रुलांबाय बेसर बिबारनि दख'ना गाननानै मोज्लाय जानजियाव दैहु लानायजों समायथारदों गुफुरै हायलोलो खानाय रुमबांबां समायथारदों समायथारदों
खानाय रुmbang bang समायथारदों गोजोन्थों जादों मोजां मेथाइया बिनि उनावहाय जों आरो फैबावगोन दोंनैसो मेथाइ खोनासंबावगोन जोङो दा जों दान्दिसे ब्रेक लाबावनो सिगांदों जों दान्दिसे ब्रेक लाबावदों बिनि उनाव फैबावगोन रुपज्यति हाज'वारिनि मेथाइनि सेराव In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as Severe Acute Respiratory Syndrome Coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs or exhales. Therefore, standing close to someone who is infected can put you at risk. These droplets can land on your hand and be transmitted through something as simple as a handshake if afterwards you touch your eyes, nose, or mouth, the so-called T-zone. The virus is known to survive on different types of surfaces, so touching these contaminated surfaces and then touching your T-zone brings a high risk of infection. What we know so far: the coronavirus is spherical in shape, and its genetic material is encapsulated by different types of proteins. Some of the key structural ones are spike S protein, the most prominent feature of coronaviruses from where they get their name, then M, or membrane protein, and the so-called envelope protein. COVID-19 is the short name for the disease known as Novel Coronavirus Disease 2019. Coronaviruses are a large group of similar viruses. Some are known to infect humans, such as SARS-CoV and MERS-CoV. The one that causes COVID-19 is called SARS-CoV-2. All coronaviruses are named for the crown-like spikes that cover their surface, called spike or S proteins. Inside the virus, genetic material called RNA is made up of genes. Genes carry the information to make more copies of the virus. The virus can infect you if it enters your mouth, nose, or lungs. Inside your body, the S protein of the virus locks to a receptor on the surface of one of your cells. This can trigger the virus to enter the cell in a couple of ways. It may cause the virus to fuse with the cell surface, then release its genes into the cell. Or the cell may pull the virus inside by enclosing it in a sac. Once inside, the virus can fuse to the sac and release its genes. Next, the genes use a structure in your cell called a ribosome to make new copies of the virus. The new viruses travel to the surface of the cell. There, they leave to infect more cells. In the meantime, viral S proteins left on the surface of the infected cell can cause it to fuse with nearby healthy cells, forming a giant cell. This may be another way for the virus to spread between cells. People may be infected with COVID-19 for 2 to 14 days before symptoms appear. The three main symptoms of COVID-19 are a fever, cough, and shortness of breath. Other symptoms may include tiredness, body aches, stuffy nose, sore throat, diarrhea and vomiting, loss of appetite, and loss of smell. Most people have a mild illness and can recover at home. Some people who have the virus may not get sick at all or may show no symptoms. But if you have trouble breathing or any other symptoms that are severe, call your doctor or the emergency room. They will tell you what to do. For most people who have the virus, the risk for serious illness is thought to be low. People 65 years and older may have a higher risk for serious illness. And people of any age may be at high risk if they have underlying conditions, such as chronic lung disease or asthma, serious heart conditions, diabetes, severe obesity,
chronic kidney disease, and liver disease. High-risk groups also include people with a weakened immune system, including those on certain medications, such as corticosteroids, people in cancer treatment, and those with HIV or AIDS. Even if you aren't in a high-risk group, it's important to practice social distancing, which means keeping at least 2 meters or 6 feet between you and other people. This helps prevent infections and serious illness in others as well as yourself. For up-to-date information about COVID-19 and other ways to prevent its spread, visit the CDC website at cdc.gov/coronavirus/2019-NCOV. क्या हुआ अली भैया? अरे दीदी, आजकल वो बीमारी फैली हुई है ना, कोरोना, जो खांसने से फैलती है। टीवी पर भी दिखा रहे हैं उसके बारे में। बिल्कुल सही कहा आप लोगों ने, लेकिन हर खांसने वाला व्यक्ति कोरोना से ग्रसित नहीं होता। साथ ही ध्यान देने वाली बात ये भी है कि खांसते या छींकते समय मुंह को ढक लें। ठीक है ना रवि भैया? अच्छा दीदी, अब मैं हमेशा खांसते या छींकते समय मुंह को जरूर ढक लूंगा। पर दीदी, खांसना या छींकना तो सामान्य जुकाम में भी होता है, कोरोना इससे अलग कैसे है? कोरोना में सूखी खांसी, बुखार और सांस लेने में परेशानी जैसे लक्षण होते हैं और संक्रमित व्यक्ति के संपर्क में आने से ये बीमारी फैलती है। अगर किसी को ये लक्षण दिखें तो तुरंत राज्य हेल्पलाइन या स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय की हेल्पलाइन पर संपर्क करें। साथ ही लक्षणों वाले व्यक्ति, उनकी देखभाल कर रहे लोग और स्वास्थ्य कर्मी को मास्क लगाना अनिवार्य है, जिससे अन्य व्यक्तियों को संभावित संक्रमण से बचाया जा सके। बाकी सभी को मास्क लगाने की आवश्यकता नहीं है। क्या ये बीमारी सभी को हो सकती है? हाँ, ये बीमारी सभी उम्र के लोगों को हो सकती है, परंतु खासकर ऐसे लोग जो बाहरी देश या शहर की यात्रा से लौटे हैं, उनमें ये रोग होने की संभावना ज्यादा है। जिन व्यक्ति की आयु 60 वर्ष से अधिक हो या जो मधुमेह, उच्च रक्तचाप और सांस लेने में तकलीफ जैसे रोग से ग्रसित हों, उनमें इस बीमारी से जोखिम होने का खतरा ज्यादा होता है। कोरोना की जांच और इलाज कहाँ किया जा सकता है? कोरोना की जांच और इलाज सरकार द्वारा प्रमाणित संस्थानों पर की जाती है, जिसकी सूची नजदीकी स्वास्थ्य केंद्र के चिकित्सा अधिकारी के पास मौजूद है। संक्रमित लोगों को अस्पताल में दूसरे मरीजों से अलग रखा जाता है। संक्रमित व्यक्ति के संपर्क में आए हुए लोगों को चिकित्सा अधिकारी की सलाह अनुसार घर पर 14 दिन तक अलग रखा जाता है। इस दौरान घर के अन्य सदस्य और आसपास के लोगों को बिना घबराए और सावधानी बरतते हुए संक्रमित व्यक्तियों का हौसला बनाए रखना चाहिए। साथ ही चिकित्सा अधिकारी की सूचनाओं का पालन करना चाहिए। इस बीमारी से बचाव का क्या तरीका है? इस बीमारी से बचाव के लिए कुछ खास बातों का ध्यान रखना जरूरी है, जैसे जितना हो सके घर पर रहे, सार्वजनिक स्थल जैसे मेला और भीड़ वाले धार्मिक स्थल में जाने से बचें, लोगों के निकट संपर्क से बचें और कम से कम 1 मीटर की दूरी बनाए रखें। बाहर से लौटने पर खांसने, छींकने, किसी जगह को छूने, खाना खाने से पहले और शौच के बाद नियमित रूप से साबुन और पानी से हाथों को धोएं। स्वास्थ्य कर्मियों द्वारा बताए गए सही तरीके से हाथ धोने से संक्रमण से बचाव होगा। हाथों को 40 सेकंड तक धोना चाहिए। खांसने और छींकने पर मुंह और नाक को रुमाल से ढकें। अच्छा होगा कि आप अपनी मुड़ी हुई कोहनी में खांसें या छींकें, अपने हाथों में नहीं। सार्वजनिक स्थानों पर न थूकें या चिल्लाएं नहीं और बार बार अपनी आँख, नाक और मुंह को न छुएं। सावधान और सतर्क रहें, कोरोना से बचें। फैफिनदों दानसे ब्रेकनि उनाव
जे नोंथ' उन्दै बैसोआवनो मेथाइ खननो सिखांबाय थाखो जिसेल' फरायगासिनो दं आरो नोङो जे जिउआव सासे फालांगिरि जानो थाखाय बिजनेसमेन जागोन मा टाइपनि बिजनेस खालामनो लुबैदों? आङो गोसोआथ' दं एन्टरप्रेनियरशिप जानो एन्टरप्रेनियर आदसा बेजोंनो माने बेजोंनो आवगायलांनो सानदों मा मा ट्रेड थागोन बेवहाय? बेयाव माने सासे सुबुङा मोनसे गोदान रिसार्च खालामनानै बिजनेसखौ स्टार्ट खालामो आदसा इउनिक वेजों बेनिफ्राय नों जे मेथाइ खनदों दा नोंथां हेन्स फैफादों दामग्रा देग्रा फैफादों बिथांमोनजों उन्दैनिफ्रायनो आथा खिथा लोगो मोनखायोमोन नामा? उन्दैनिफ्रायथ' लोगो गैयामोन सासेखौ सिनायखायोमोन सासे आदाखौ सानराजाखौ सानराजा सोर सासेया? गिटारिस्ट सानराजा बसुमतारी आदसा बेनिफ्राय आरो बेजों लोगोआव आं मेघदुतखौ लोगो मोनदों बियो बाक्सानि मेघदुत बर' मेघदुत बर' बाक्सानि मा गामि बाक्सानि? बरबरिनि बाक्सा बरबरि बरमानि साहा आदसा बेनिफ्राय सानराजायाथ' बिदिनो जाहैबाय आं सिनायो बिथाङा जाहैबाय बर' लिरगिरि अरन राजा बसुमतारीनि हाज्ला नङा होमबा? जोबोद मोजां मोनसे टिम बानायनो हादों दा इयुनाव बे मेथाइ मुलुगाव जे आगान होबाय आरो इयुनाव माबायदियै थांनो लुबैदों? गोसोआथ' दङ बलिउडआव आगान होनाय बलिउडआव औ दा ट्राइ खालामगासिनो खस्थ' खालामगासिनो खस्थ'नि गेजेराव उनाव इयुनाव मा जाहैयो नायनोसै बलिउड होनबाथ' हिन्दी मेथाइनि खोथा फैबाय हिन्दी मेथाइ खननो हागोन दा हागोन मा मेथाइ बियो? बियो मेथाइआ मोनसे गोजाम मेथाइ दंमोन एक लड़की को देखा होननाय बेखौ रिमेक बानायनाय एक लड़की एक लड़का एक लड़की को देखा तो ऐसा लगा आदसा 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 दा बेखौ खननो दे खन दे तेरे ख्यालों में बीते रातें दिल मेरा मांगे कोई दुआ तू सामने हो और करूं मैं बातें लम्हा रहे ठहरा हुआ पहले तो कभी यूं मुझको न ऐसा कुछ हुआ दीवानी लहरों को जैसे साहिल मिला एक लड़की को देखा तो ऐसा लगा एक लड़की को देखा तो ऐसा लगा मेरे सोने अभी जद सारी गलियां में नाल तेरे तुर चलियां में चढ़ गया सजना तेरा ये फितूर छोरे छोरे जद तेन तकिया में खुद को संभाल न सकिया में चढ़ गया सजना तेरा ये फितूर लंघ जानी वे मर जानी रात जो थी एक लड़की को देखा तो ऐसा लगा जोबोद मोजां मेथाइ मोजां जादों मिजिं खालामदों बलिउडआव आगान होनो हामारगोन बेनि उनावहाय दा दोंसे मेथाइ खननो हाबावगोन दोंसे मेथाइ लाबावदों आङो मा सिमां होननाय मा सिमां दे खन सीमा और के जनी मासीमा फुंबिलिनी
Masima Horkezani Masima Fumbilini Nuhang nuhang saya maya nuhang saya maya Serejak nangon sulit Serejak nangon jali Masima Masima Horkezani Masima Fumbilini Nuhang nuhang saya maya nuhang saya maya Serejak nangon sulit Serejak nangon jali Masima मोजां जादों आरो उनाव साबसिन हामसिनै प्रेक्टिस खालामबाय था अब्लानो नोंनि जिउनि साक्सेसआ फैगोन आरो बलिउडआव थांनायनि जिनि सिमां बे जाफुंगोन बेखौ मिजिं खालामो जों आरो गोबाव सम बे हाबाफारिखौ लांनो हाया जोंहा समनि आंखाल जोङो दिनै रुपज्योति हाज'वारिखौ बड'लेण्ड खन टेलिभिजननि स्टुडिअ'आव हांख्रायना लाबोदों नैबे जाहोनावनो जे बिथाङा जाखांफुनाय सासे मेथाइ खनगिरि आरो बिथाङा इउटिउबनि गेजेरजों जोंनि मेथाइ अलरेडि आपल'ड खालामदों आरो बे मेथाइजोंनो बिथाङा गोबां सानि गोसोखौ जै खालामनो हादों बिथाङा मिजिं लादों जे इयुन जिउआव बलिउडआव आगान हैनायनि थाखाय आरो बिथांनिफ्राय जोङो गोबांथार मिजिं खालामबाय जे बिथाङा दिनैखि मेथाइ मुलुगाव आगान होबाय आरो मेथाइ मुलुगाव आगान होनानै गावखौ फसंथानो लुबैदों बलिउडआव सौहैनो लुबैदों बेखौ आफा इसोरा मदद खालामदों जों बेखौ मिजिं खालामबाय आरो दिनैनि हाबाफारिखौ बहायनो फोजोबबाय गोजोनथों खुलुमबाय In December 2019, China notified the World Health Organization of several cases of human respiratory illness, a disease later named COVID-19. The virus causing this disease is known as severe acute respiratory syndrome coronavirus 2. The disease spreads through small droplets that are expelled from the nose or mouth when a person with COVID-19 coughs